बिसायख'थिखौ नेयै नेयैनो दा बिसायख'थिया खाथियाव फैबाय आरो बे बिसायख'थिनि गेजेरजोंनो जोङो बे बिपिएफ दोलोआवनो जोङो ज' जानानै बिपिएफ दोलोखौनो जोङो उथ्रिसारनांगौ। गिबियावनो आङो मिडिया निउस नायगिरि नोंथांमोननि रायजो राजानिसिम आङो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जों बे भैरबकुन्द एरियानिफ्राय जोङो महिलाफ्रा जोङो मोनसे मोसानाय हान्जा जोङो खौसेथियै जोङो मोसानाय हान्जा मोनसे भिडिअ दिहुनदों। बेखौ बयबो बिपिएफ दोलोनिफ्राय जोङो दिहुननायखौ बयबो रायजो राजाफ्रा नायगोन आरो बिनिफ्राय बे जोंनि महिलाफोर दिहुननाय मोसानायखौ बयबो सापर्ट खालामगोन होननानै आं खावलायो। आरो जोङो बे भैरबकुन्द एरियानि महिलाया जोङो 100%आव 100 बिपिएफआवनो दङ आरो जगदान जानानै। बेनिफ्राय जों आरो जयनिंबो लाफैबाय थायो जोङो बे बिजेपिनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय गोबां सप्तायाव जोङो 300 400 बिदि जयनिं खालामो जोङो। बिनिफ्राय जोंहा मोनसे फोथायनाय दङ, जों बिपिएफ सरकारखौनो जोङो फिन लाबोफिननो आरो जोङो 100%आव 100 बे बिपिएफ सरकारानो मोनफैफिनगोन। आरो मोनसे आङो खावलायनाय थायो, बे जोंनि बे भैरबकुन्द एरियायाव बाजारा जोंनिया बाजाराथ' बे जोंनि भैरबकुन्द ट्राइजांसन एरिया नालाय, बेयाव जोङो बाजारखौ मोजां गिदिर खालामनांगौ। जोंहा दायो जेनेबा एरियायावनो डिपुटि चिफ दङ। बे डिपुटि चिफआ जोंनो जेबो जेनेबा बाजारनि न'फोरखौबो जोंनो जेबो सुबिदा खालामना होआखै आरो जे गोनां गैयै बयबो खामानि मावनानै जानो थाखाय जोङो गोबाङानो सुबिदा मोनाखै। बिनिखायनो जोङो खावलायो, दा जोङो बिपिएफ सरकारा फैयोब्ला बे बाजार कमिटिखौबो जोंनिफ्राय मोजाङै खालामना होगोन होननानै आं खावलायो। आरो बे बिपिएफ सरकारा 100आव 100% लानानै जोङो जिथिथारगोन आरो फिन बे जानुवारिनिफ्रायनो जोङो फेस्टिभेलखौ खुंगोन होननानै जोङो हाग्रामा सारनिसिम खावलायो आरो रिहन सार दैमानिसिमबो खावलायो। बे फेस्टिभेलावहाय जोङो गोबां गोनां गैयै न'खरफोरनिफ्रायबो जोङो गय दखान खावनानैबाबो जोङो साहा दखान जोङो खालामनानैबाबो जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ फोरोंलांनो थाखाय जोङो गोबां खाबु मोनोमोन। आरो जोङो जेनेबा न'खरावबो जोङो थाखा फैसा एसेब्लाबो जोङो महिला जानानै जोङो सुंस'नो हायोमोन। बिनिखायनो बे जानुवारि दाननिफ्राय जोङो फेस्टिभेलखौ बिपिएफ सरकारा फैयोब्ला जोङो खुंगोन होननानै रिहन सार आरो हाग्रामा सारनिसिम खावलायनाय थाबाय। जोङो बिपिएफ सरकारखौनो मोजां मोनखायो आरो बिपिएफ सरकारावनो जोङो जेनेबा जेबो अनुदान होरि मोनाब्लाबो जोङो बिपिएफ सरकारखौनो नेनानै फोथायनायजों जोङो नेनानै 5 बोसोर नेबाय जोङो। बिनिखायनो आरो फिन जोङो बे बोसोरावबो जोङो बिपिएफआवनो ओंखारफिनबाय। 5 बोसोर सरकार गैयाब्लाबो जोङो जेनेबा बे बिसायख'थिखौ नेयै नेयैनो दा बिसायख'थिया खाथियाव फैबाय आरो बे बिसायख'थिनि गेजेरजोंनो जोङो बे बिपिएफ दोलोआवनो जोङो ज' जानानै बिपिएफ दोलोखौनो जोङो उथ्रिसारनांगौ।